दानि बे समाव नोंथांमोन बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ दानि बे समाव नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। दा आं नोंथांमोननि थाखाय दिनै गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। भिडिअआ मोनसे इनफरमेसन, मोनसे नोंथांमोननि थाखाय मोनसे फोसावनाय बायदि जाहैबाय आरो माने जों दा माखासे साननैसो सिगाङावहाय ओरैबायदि माखासे गिलुं गिलुं खोनाबाय थादों। माने जोंनि ओरै चिरां जिल्लानि सिङाव थानाय सा ओनसोल, बे ओरै फाथाबारि एरियानि साहा ओनसोलाव थानाय जे फाथाबारि, 4 नं फाथाबारि, 6 नं फाथाबारिनि बेफोर साइडजोंहाय माने गोबां बै माखासे बै आदिबासि उग्रपन्थिफ्रा बेबायदिनो जोंनि बर' गामिफोरखौ एटेक खालामनो सानदों, होनो नागिरदों। बेफोरबायदि गोबां जों दा मानसिफोरनि खुगा खुगा मिथिनो मोनदों आरोखि। दा बेयो बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो हाया। नाथाय दिनै गोबां मानसिफोरनि गोसोआवहाय बे मोनसे गिखांनायबो सफैदों। मानोना बेयो मोनसे राव बाथोरि ना रिउमार ना मा जाखो जों बेखौ हमनो हाया। खिन्थु जों दिनै गोबां गुबुन गुबुन मानसिफोरनिफ्राय माने गोबां खोनानो मोनदों आरोखि। बेफोरबायदि माने ओरै सा ओनसोलाव बे 6 नंबर फाथाबारि साइडजोंहाय गोबां सावथाल उग्रपन्थिफोर फैनानैहाय बर' गामिखौहाय माने होनो नागिरदों। बेफोरबायदि गोबां जों खोनादों आरोखि। ओरै खाथि खाला जेरै गामियाव थानाय बिटिनि आरो गुबुन ओरै ओनसोल फाथाबारि, बेबायदिनो ओरै बर' फोथार, औगुरिनि बेफोरबायदिनि मानसिफ्रा गोबां गिखांदों आरोखि। माने थारैनो बे साहा थानाय जोंनि बर' गामिफोरखौ सावथाल उग्रपन्थिफ्रा होमारनोसै नामा, बेफोरबायदि गोबां जोंनि मबाइल फनफ्रावबो फैदों आरोखि। दिनै हरसे माने दिनै कल फैबाय थादों आरोखि। माथो नोंसोर गामियाव मा होननानै बुङो, बे सावथालफ्रा होनायसिनो मानायसिनो बेफोरबायदि गोबां जोंनियाव कल सोंहरदों आरोखि, माने फैदों आरोखि। दा आं नोंथांमोननो बेखौनो इनफरमेसन होनो सानदों, आं मिथिहोनो सानदों। माने जोंनि बे गामियानो साहा थानाय 6 नंबर फाथाबारि, बेनो जोंनि गामियानो जोबथा ओरैहाय। बेनिखायनो जों दा गुबुननिफ्रायसो खोनादों, खिन्थु जोंनि बे फाथाबारि, जोंनि 6 नं फाथाबारियावहाय बिनि सोमोन्दै एसेबो मिथिया आरोखि। दासो एसे एसे माने मानसिफोरनिफ्राय बेबायदिनो खोनादों आरोखि। माने 6 नंबर फाथाबारिखौ माने माखासे सावथाल आरो बांगाल लोगो लानानै होनायसै मानायसै बेफोरबायदि गोबां रिउमार जादों आरोखि। दा बेनिखायनो जों बुंदों माने जोंनि गामियानो ओरै सा ओनसोलाव थानाय बे फाथाबारि ओनसोलनि साहा जोबथा जोंनि गामिखा। दा ओरै सोनाब फारसे बेबायदिनो बे दैलाम बारनानै बे सावथाल मोनखायो, सावथाल गामि मोनखायो। ओरै देवस्रि मोनो, ओमफ्राय ओरै दैमा बारनानै बेबायदि बिथिं, ओमफ्राय जोंनि ओरै खोलाहा जादों आरोखि। बेफोरबायदि आरोखि। दा बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौ जों बुंनो हाया, खिन्थु जों मानसिफोरनि खुगानिफ्राय मिथिदों। गोबां जोंनिफ्राय फन फैदों, माने बिदि नोंसोर गामिखौ होनो नागिरदों, 6 नंबर गामियाव बेफोरबायदि जाथाय जानानै बेफोरबायदि जोंनिसिम गोबां फैदों आरोखि। खिन्थु जों दा जों गामिया माने जों गामियानो जोबथा जाबाय हिसाबै ओरै सा ओनसोलावहाय जों दा बुंनो हाया आरोखि। माने जेबो खबरबो गैया आरोखि। बेफोरबायदि सावथाला होनायसै मानायसैबो जों बेफोरबायदिबो खबरबो गैया आरोखि। जों गामियाव एकदम जेरै संसार जादों, हालेवदों, जादों, बेफोरबायदि आरोखि। खिन्थु बेफोरबायदि नोंसोर गामिखौ होनायसै होननाय, ओमफ्राय ओरै दा गुबुनफोरनिफ्रायसो ओरै खोला साइडजों सानजा साइडजोंनिफ्रायसो बेफोरबायदि नोंसोर गामिखौ होनायसिनो बेफोरबायदि गोबां इनफरमेसन मोननाय जादों आरोखि। दा बेसेबां सैथो जों बेखौ बुंनो थाङा, खिन्थु जों बेखौ जों सांग्रां थानाया गाहाम। माने सरकारा जाथाय जानायनि उनावसो फैयो नालाय, बेनिखायनो बै उग्रपन्थिया मोनसे धोरोमबो गैया, बिसोरो रावखौबो सिनाया, बिसोरो माबा मोनसे जाथाय खालामब्रबनोबो हागौ। बेनिखायनो जों सांग्रां थानाया मोजां। माने जों बेखौहाय बेफोरबायदिया नंबां जाबां बाथ्रासो, जों बेफोरबायदि साननानैबो माने थानोबो नाङा आरोखि। माने एसे सांग्रां जानाया मोजां आरोखि, बेखौ जों मिथियो। खिन्थु आं बेखौसो आंबो एसे बोरैबा सानदों। माने ओरै जोंनि सोनाब फारसे थानाय बे हाग्रा दङ, हाग्रा ओनसोल दङ, बेवहाय दाखालि थांनाय माखासे साननि सिगांनिफ्रायनो बेवहाय ब्लेक पेन्टारफोर बेवहाय डिप्लय खालामनायखौ जों नुनो मोनदों। दा बेयो मा जाहोननि बिथांमोना बे हाग्राखौ सार्च अपारेसन खालामदों, जों बेखौ हमनो हायाखै। ना थारैनो बे गामिखौ होनो नागिरमारदों नामा, बेनिसो मोनसे जोंनि साननो गोनां बाथ्रा जादों आरोखि। बेनिखायनो जोंनि रायजो राजा, आइ आफा, बिदा फंबायमोना बेखौहाय नंबां जाबां सानालासिनो जायखिया जों सांग्रां थानाया मोजां। बायनाय बेफोरखौबो जों एसे नंगौ नङा बेखौ सालिजारि खालामलायनानैहाय जों गावबा गावनो सांग्रां थानाया मोजां आरो। माने दानि जुगावहाय जेबो गोबां खोनादों, ओरै जोंनि सोनाबहा थानाय बे हाग्रा ओनसोलावहाय गोबां सावथाल उग्रपन्थिफोर फैदोंमोन होननानै मिथिदों जों गुबुननिफ्राय आरो। माने जों नुवाखैबो, बेयो सैथो नंगौ नङा जों बेखौ बुङो, खिन्थु बेफोरबायदि बाथ्रा जोंनि सिगाङाव गोबां खोमाव फैगासिनो दं। गाहाम होनना जों सानो। जेसेबांसिम जों सांग्राङै थागोन, एसेबां जों सेफै थागोन बा रैखाथियै थागोन। बेनिखायनो जोंनि आइ आफा, बिदा फंबायमोना बेखौ नंबां जाबां सानालासिनो एसे
मोजाङैहाय सांग्रां थानायाबो मोजां जों बेखौ सानना लानो आरो सरखार तरफनिफ्रायबो जों खावलायबाय बेफोरबायदि इनफरमेसनखौ मोनदोंब्ला खौरांखौ मोनदोंब्ला थाबैनो मोनसे इनिसियेटिभ लालायनानैहाय बेफोरबायदिखौ समाधान खालामनो नंगौ नङा बेफोरखौ रायजो राजानो क्लेरिफिकेसन होलायनानैहाय मोनसे गोरोबथायाव फैनानै खौसे रायजो जालांनो हानाय गोरोबलायनो हानाय बेफोरबायदि जाहाथे हायो बिनि थाखाय सरकारा गोख्रैनो माबा लानांगौ आरोखि दा बेल' जों गामिनिफ्राय माने जों गामियाव दा बेफोरबायदि जेबो इनफरमेसन मोनाखै आरो जों मेगनजोंबो नुवाखै माने सोरबा सावथालगुरिफोर फैदों फैयाखै जों बेखौबो नुवाखै जों बेखौ क्लेरिफिकेसन होयो जों गामिनिफ्राय आरो बेखौ लावै खालामनो थांसै लोगोफोर आं बेखौल' जों गामिनिफ्राय इनफरमेसन हरबाय दा जों गामियाव जेबो बिनि फारसे जेबो माबा गैया माने खेल गैया ओरै आदिबासिफोरनिफ्राय खिन्थु जों दा जों गामियावहाय एसेबो गिख्रंनायबो गैया आरोखि दा माने जों गामिया मिथियानो आरोखि दासो एसे मानसिफोरनिफ्राय इनफरमेसन मोननानै बेफोरबायदि बाथ्राफ्रा गोसारगासिनो दं आरोखि थ' हामबायसै लोगो बेखिनियावनो आंनि दिनैनि सुंद' भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि जय बर'आ खौसे जाथों थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ